सोरनिबा फिसाइया गाज्रि जादोंब्ला हिनजावा गाज्रि जादोंबा आङो बे दादुआव फुनग्रा जालिम लुसनखौ फुननो खावलायहरबाय। जायो दा? औ माने नोंसोरो बे जालिम लुसन होननायखौ मिथिनाय नङा। बे जायफोरनाव दादु जादों बिसोरो बुजिगोन आरोखि। माने दुनियाव बे दादुखौ फाहामनो हानाय खुनु मुलि गैया, खिन्थु जालिम लुसनखौ फुनबाथाय खामलाबजोब्बाय आरोखि। दा बेनो आरोखि नामा जालिम लुसन। औ मुलिया नोंथांमोना बाजाराव बायनानै ला, 85 थाखा ना 90 थाखाल' लायो। बयबो फुननो नाङा। जायनि हिनजावा गाज्रि आखल जादों, हौवानि आखला गाज्रि जादोंब्ला जालिम लुसनखौ 90 थाखानि लाबो, फुनना हो। आराम थागोन बियो। औ बिदि आरोखि।